हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नै आंहा फिसालाया ओरैजाय मेथाइ जागासिनो दङ। बिदा बिनानाव मेथाइ जानानै गेलेगासिनो आरो ओमफ्राय सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो सनाफोर। नै लोगोफोर जोंहा दिनैहाय लाइ मैद्रु जानोसै नै लाइ मैद्रु सायनानै आराम लाबाय आङो लाइ मैद्रु थारुनजों ना जानोसै दिनैहाय लोगोफोर। नै लाइ मैगं गोदान लोगोफोर जानोसै गोथावनो दिनैहाय लोगोफोर नायबाय थारुनजों ना जानोसै आरो एवगासिनो बेयावनो दंबावो नै ओरैजाय थारुन संगासिनो ना एवगासिनो ओमफ्राय नै एवगासे एवखांबाय नै ओरैजाय थारुनाबो रुइबाय लोगोफोर थारुनजों ना बानायबाय नै टेस्टिनो ना होसनबाय गोदोआखै ओहो गोदोआखै लावैनो दं लोगोफोर आंना थारुनसे मोनबाय नै दुन्दिया होनसै मोदोमफ्रुनो थारुनजों ना मोनबाय नै लाइ मैद्रु एवनोसै लोगोफोर नाखौ माखासे मुरिखौनो बानायसै आरो मुरिखौथ' एवनो थाखाय सामब्राम हाखाबाय आङो लोगोफोर नै लोगोफोर लाइ मैद्रु एवगासिनो बियो नाखौ एवखांनानै मुरि खन्थ' खालामबाय आरो बेखौ लोगोफोर थारुनाव एसे होबाय ओमफ्राय नै माखासेखौ मुरि खन्थ' बानायबाय आरो फ्रायखौ जानो बायो नालाय थारुनाव एसे होनानै मुरि खन्थ' थारुनजों ना ओमफ्राय मुरि खन्थ' ओमफ्राय लाइ मैद्रु बिदिनो सनाफोर नै लाइ मैद्रुआ मोनबाय आंना लोगोफोर नै लोगोफोर मुरि खन्थ'आ मोनबाय आंना गासिबो मोनजोब्बाय थारुनजों नायाबो मुरि खन्थ'आबो लाइ मैद्रुआबो मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर दसे थानानै जानोसै नैस्रा मेथाइ जालागासिनो बिदा बिनानाव मा आलौदों आयै मेथाइ जाना आलौबायनो मेथाइ जानानै दै लोंनाया गारनाङा नै सनाफोर आं मुरि खन्थ' संनायखौ नै टेस्ट खालामग्रोबाय आङो गोथावानो जादों आरो सनाफोर ना गिदिरनि नालाय ओरैबायदि मेजेम आरो टेस्टियानो मुरि खन्थ'खौ टेस्ट खालामबाय आरो सनाफोर ओंखामखौ दसेनि उनाव जानोसै टेस्टि लोगोफोर जानो नायबाय आङो नै लोगोफोर जोंहा दिनैसो आलु गायदों नै सोर सोरहा आलु गायखांखो नै जोंहा दिनैसो नै आलु गायनो रानगासिनो लाइन बोनानै गुमिया रानबाय आरो आंहा फबग्रा जानोसै बारा बुरजा गायाहाय लोगोफोर बेदरानोबा थाङा नै दब्लायसेल' गायगोन दब्लायसेयावबा नोगोद थाङो
जोलैनि दामा नोगोद देन्जार ओमफ्रायो बायनाय समाव 10 थाखा केजिल'सो जायो ओंखायनो नै बारा गायला आरो ओमफ्राय मुलि होयिखौबो जानो लुगैयो नालाय न'आव गायनायखौ ओंखायनो नै दब्लायसे गायनोसै आरो बस्था बैसे ओंखारो आदा मन ने बे जोलैया आदा मनल' गायनोसै ओमफ्राय नै ओरैजाय जायगा थोआसै आरो ओरैजाय बायदेरनांसिगोन नै ओरैजायबो हा खालि दंबावो आरो बेखौबो गायनोसै ओमफ्राय दिनैहाय एसे गायग्रोनोसै आरो नै आदा मन बेदरानो जाया जोंथिंजाय लोगोफोर होमबाबो न'आव गायनायखौ जानो लुगैयो नालाय ओमफ्राय नै गुमैजों आंजों आलु गायदों सनाफोर गुमैया रानग्रा जादों ओमफ्राय आंहा फबग्रा नै ओरैजाय हालदै थारुन नै ओमफ्राय नै ओरैजाय आलु गायनोसै आरो ओमफ्राय नै बैथिंजाय माइ गायदोंमोन माइयानो जाखायाखै मोसौनोसो हाजोब्बाय जाथिनो लोगोफोर नै आलु बारियाव आङो जोगोनार बेगरबो होफानोसै आरो आलुखौ बुरखांबा जोगोनारा फिथाइ थायनायनि जोगोनार बेगर जोलैबो होफानोसै आलुनि लाइनावनो जोगोनार बेगरखौ होफागोन आरो लोगोफोर दस्रायाव होबाथ' आलि खोनायाव माबायो नालाय बेयाव दरसे होबाय आलुखौ ओमफ्राय एसे 1 हातसो गोजानाव होबाय आरो आलु गायनायनि जोगोनार होबाय आलु फबबाय आंहा लोगोफोर गरसे होनोसै फांसेयाबा नोगोद जायो जाबा रोजाद्रायसो जायो आरो जोगोनारा ओंखायनो एसे गोजान गोजान होबाय आङो 1.5 मिटारसो गोजान गोजान जोगोनार बेगर बारा खाथि खाथि होआखै आरो बैयाव फांसे नैबाव फांसे बिदि होबाय आरो मानग्लोबलाबायो नालाय दालाय दासानो ओंखायनो एसे जानगार जानगार होदों आङो नै लोगोफोर आलुखौ नै गायखांबाय जोंहा आलुखौ फबखांबाय आरो ओमफ्राय नै ओरैजाय थाबाय लांदां गोबोरखि हासाराबो एसे आग्लायबाय जायगा थानायनिया एसे जायगा खालि थाबाय नालाय आलु जोलैया थोस्लाबासै आरो माबा माबि फोनाय जायोना आलु गायफिननाय जायो ओमफ्राय एसे आग्लायबाय जायगाया गायखांबाय थांसै लोगोफोर नै गुमैजों आंजों